बिटिआरआव सुइजारलेण्डबो नाम मोनबोबाय आरो मा नांगौ बाइक सुनो हायो सिन्था गैया नै न'आव फैदो आङो दा जोंनिया बिराद मोजां जोंनि बायदि जोंनि गामि बायदि बेलेगाव गैया खोमा जोंनो बेखौनो नांगौ जोंनो बेनिफ्राय आरो मोजां नाङा नै बरापानियाव ओरैबायदि ट्राफिक शिलं बोरै थांगोन बै आगोलावबो नाय एसेबां समायना जायगा बेनिफ्राय नैबेखौ नायदो नै बेफोरबायदि नै लोंनाय एसेबां गाज्रि खालामनाय मानसिफोरा इसेबो साफ साफाय मोनथिया नै लारि लारि बियार बथल गोजा सानडे खालि ओरैबायदि मजा जाखायोना बाइक सालायनाय साखावनायल'खा बेवहाय लामा लामा गथ'फोरा गुवाहाटीनिफ्राय फैनानै बाइक साखावनायल' सानडे गाज्रि खालामो एसेबा समायना जानानै दं अखा हानायजों दिनै शिलंआव बाइक सालायना ओरैबायदि मजा नांदो दे ये और ये अलग अलग है ये बेम्बू या अलग अलग है क्या ये बेम्बू अलग है हाँ This is big one. That is small one. Small pieces and big pieces. No. This one you can cook with fish, pork, whatever. This one? This one also. This is mix. No, mix. Big and small one. Alada फिसा नि All local. नायदो माबायदि जादों गुवाहाटीयाव सैथामबो जायगायानो गैला बेफोरबायदि हालोद माबायदि जादों बेनो जाबाय आंनि गामि आंनि जायगा बबेबा जायगायाव आंनि गामि बायदि दंबयो नामा गैला ना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बबेबा जायगायाव आंनि गामि बायदि दङ नामा आंनि गामिनि बायदि लामा दङ नामा गोबां सोलायबाय ना गोदोनिफ्रायनो बर' हारिया गोबां सोलायबाय बिएसि बिटिसि बिटिआर सब सोलायजोब्बाय सुइजारलेण्डबो नाम मोनबोबाय नाथाय जोंनि गामिया ओरैबायदि मोजां हा जोंनि गामिया ओरैबायदि समायना जोंनि गामि बायदि समायना जायगा बबावबा दङ लामा बर'बो गैया नै बाइकबो सुनो हागोन बे जाबाय जोंनि गामि बेफोरबायदिनो जानांगौ गासैबो जायगाया मोजां जाजोबबा जानाय नङा गोलैबाय नै लोंनानै गोलैबाय हा रायजोफोर नामा सुइजारलेण्डबो मोनबोबाय बेफोरबायदिबो थानांगौ मोनफ्रोमबो जायगायाव लामाया मोजां जायोब्लालाय बोरै जानो गाज्रिबो जानांगौ न बाबु गाज्रिबो थानांगौ दै नांगौ जायो लामा दथायाव दै मोनलोङै दा क'क्राझार चिराङाव दै गैयिनि जेसेबां दावराव दा जोंनिया दैया लामायावनो गोसोबा लोंनोबो हाबावगोन खुनु प्रब्लेम गैया न बाबु जोंनो जोंनि गामिनि लामाफोराव दैबो थानांगौ बाइक सुनोबो मोजां जायो सिन्था गैया ओरैबो सुनो हायो बाइकखौ जोंनो लामा मोजां जानायनि गोनांथि गैया बिएसिआबो जोबलांबाय बिटिसिआबो जोबलांबाय आरो बिटिआरआव सुइजारलेण्डबो नाम मोनबोबाय आरो मा नांगौ बाइक सुनो हायो सिन्था गैया नै न'आव फैदो आङो दा जोंनिया बिराद मोजां जोंनि बायदि
जोंनि गामि बायदि बेलेगाव गैया खोमा जोंनो बेखौनो नांगो जोंनो बेनिफ्राय आरो मोजां नाङा जोंनो खुनु गोनांथि गैया जोंनिया बिब्दियानो जागोन बिब्दियानो सोलिगोन मानो होनोब्ला लामाफोरा मोजां जायोब्लाबो प्रब्लेमसो जायो गथ'फोरा गारिफोरखौ स्पिड सालायो सोरखौबा खुन्दायना गालांगोन गोलैना थैगोन दा जोंनियाव बोराया फैनानै बिसारा लोंदोंना लोङाखै मिथिया पाकिया लामा जानायमोनब्लाथ' खर' गावगौमोन गोलैनानै दा हाब्रु सिन्था गैया जेबो जाया हाब्रु नालाय खुनु गिनो लागा गैया फैनो गोनां गैया नङाबा गथ'फोरा साइकेलखौ जर सालायगोन स्पिड सालायगोन बोरायफोरा लोंना फैगोन पाकियाव नांगोन खर'आव गावलांगोन बिदि दैयाव गोलैगोन जेबो जानाय नङा जोंनो बेफोरबायदिखौनो नांगो जोंनो मोजां लामा नाङा जानाङाबो जोंनिया ना जोंनि गामिनि रायजो राजाफोरासो मोजां नङा ना जोंनियाव थानाय लिडार दैदेनगिरिफोरासो मोजां नङा दा माखौ मा बुंबावनो जोंनि एरियायाव ना खामानि मावग्रा मोजां मानसि गैया ना गामिफोरनि मानसिफोरा जोंनिया मोजां नङिखायसो खामानिफोरखौ मावना होजायाखै नामा प्रब्लेमा मा जोंनिया एक्सुवेलि जोंनियाव मा प्रब्लेम दङ माबा मोनसेथ' प्रब्लेम दंथारो प्रब्लेम गैयालासेनोथ' बेफोरबायदि जायालै दिनैनि दिनाव नङाबा जोंनि रायजो राजाफोरानो मोजां नङा जानो हागौ गाज्रि जानो हागौ नङाब्ला आरो जोंनियाव खामानि मावग्राफोरा मा माबा मोनसे प्रब्लेम थानो हागौ जोंनिया बेफोरबायदिनो थाथो जोंनो मोजां लामा नाङा मोजां लामा जायोब्ला प्रब्लेमसो जायो गोलैब्ला खर'फोरासो गावगोन गोलैब्लाबो जोंनिया दैयावनो गोलैथो गोनांथि गैया जोंनिया दैयाव गोलैब्ला बासायगोन आरो बाइक सलायनो थाखाय जोंनो दै नांगौ जायो आरो गोसोबा जों बेखौबो लोंना थानो हागोन क'क्राझार चिराङाव दै गैयिनि बिराद दावराव जादों ना नुबा गिलायलाङो जोंनिया दैया बेफोरनो मोजां मा होनना बुंबावनो रायजोफोर बबे जायगायाव बबे गामियाव बेफोरबायदि दंबयो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन आंनि गामिनि अनगायै सारा बर' एरियायाव सानजाहानिफ्राय लानानै सोनाबाथिं आंनि गामिनि बायदि बबे बबे जायगायाव दाबो दोङो नामखौथ' मोनबाय जोङो जोबोर मोजां मोजां गासैबो सोलायजोब्बाय दुनिया सोलायबाय सब सोलायबाय नाथाय आंनि गामिया गोदो एन्जर लामा बायदिमोन जों उन्दैब्ला दिनै एसे सोलायबाय दिनै एसे सोलायसिननानै मा जादों लामाया एसे गुवार जासिनदों बेनिफ्राय गुवार जासिननानै मा जादों हाखर जादों बे सोलायदों आरोना जोबोर मोजां सोलायनाय जोंनिया आं बिराद मोजां मोनो जोंनि जायगानि गामि बा गामिनि मानसिफोर आरो जोंनि लामा दथा आरो जोंनि जायगानि लिडारफोर आं गासैखौबो जोबोर मोजां मोनो मानो होनोब्ला जोंनि बायदि लामा गैया बिराद सेफटि जोंनि लामाया मोजां जुथाबो सुनो हाबाय नै गोसोबा दुगैनोबो हागोन ओमफ्राय नाबो फिसिनो हागोन सेंनाबो मोननो हागौ बोरसि मोनब्ला बेफोरबायदि आरोना जेबो नङा रायजोफोर जोबोर मोजां जोंनि गामिया फै बेरायनो फै जोंनि गामिफोरावबो नायफै गिदिरफोराबो फै सम लानानै बेरायफै जोंनि जायगायाव नै खान्थाल दंफांबो दङ खनसेनो होफुंबाय लामा सेरावनो जिब बरा खनसेनो होफुंबाय खान्थाल बिफांबो दङ आरामसे फिथाइबो जानानै थांनो हागोन नै मोनबा आरामसे गोजौनिया जि गिदिर गिदिर ना खान्थालबो जानो हागोन लामाफोराबो गारिबो सुलांनो हागोन नाबो मोननो हागौ साननैसो उनाव नाबो मोननो हागौ कारफोरखौबो लामायाव दोननानै सुनांनो हागोन दैनि खुनु प्रब्लेम गैया जोंनियाव खुनु अभाब गैया लामा दथा दैयानो दै जोंनियाव खुनु रावनियावबो बिनानै लोंलायनांगौ गैया रायजोफोर फै जोंनियाव बेरायफै आरो आंनि गामि बायदि बबावबा दङब्ला खोन्थाहर कमेन्ट बक्सआव अब्ला लोगोफोर माथो खालामनो उपाय गैया न' मोनफायां जाबानो बेफोरबायदि जायो बिराद मोजां सिटुवेसना थासारिया बाइक सालायनानै जोबोर मोजां मोनो खान्थाला मा स्टाइलनि जादों बे गेजेरावनो हाबना फैदों नामा मा मोनदों नै बे फिसामोन ना बेनिफ्राय देरनानै मा जादों बे रिसेप जाजोबदो नै बरनानै ना माथो बेखौ नै बोरै जागोन देन्जार जाखादों माथो खालामनो उपाय गैया